मानोना रुपनाथ ब्रह्म जाय रुपनाथ ब्रह्मखौ बर' माहारियाव बर'नि मोन्थ्रि होननानै मोनथियो। बिथांबायदि गेदेमा सुबुंनि दिनै थैनाय सान 23 जानुवारि। बे थैनाय सानखौ जोंनि क'क्राझाराव नैबे प्रगति भवननि न'युङाव फालिनाय जादों दिनै। आरो नोंथांमोना बयबो मिन्थिगौदि बिथाङा 1968 मायथाइनि दिनैनि दिनाव रुंसारि जादोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानायनि सानखौ फालिबोनो थाखाय जोंनि क'क्राझाराव रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल बा गोसोखां सान फालिग्रा होननाय मोनसे आफाद दं। बे आफादनि दैदेननायावनो लोगोसे आरो जोंनि बर' माहारिनि जिबिलाक गौथुमफोर दङ, बर' साहित्य सभाखौ लाफानानै बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद, बर' समाज बायदि बायदि माने जोंनि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरनि मददआव बोसोरफ्रोमबो बिथांनि बे थैनाय सान आरो जोनोम सानफोरखौ फालिबोगासिनो दङ। आंबो बे जोनोम सान बा थैनाय सान फालिनायजों लोब्बा गोनां बेक्ति हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों। बे मानोना आं रुपनाथ ब्रह्मनि थैनायनि उनाव बिथांनि माने मुसुखा दानानै नैबे रुपनाथ ब्रह्मनि बे मुसुखाखौ प्रगति भवन होननाय क'क्राझार सोहोरनि जानाखि जोंनि मोनसे थावनि दङ, बे थावनिनो मोखाङाव बिथांनि मुर्ति एबा मुसुखाखौ गायसनदोंमोन। आरो बे गायसननाय मुर्तिनि सेरावनो जों बोसोरफ्रोमबो बे गोसोखां सानखौ जों फालिबोयोमोन। नाथाय गुबुन मोनसे खामानिनि मावनायनि थाखाय बिथांनि माने जा मुर्ति गेदेमा सुबुं बिथांनि मुर्तिखौ माखासे समनि थाखाय बोख्लायथ'नानै दोनदोंमोन। आरो दा बे बोख्लायथ'ना दोननाय मुसुखाखौ गायसनफिननो थाखाय प्रतिष्ठा खालामफिननो थाखाय खामानि जोंनि सरकारनि तरफनिफ्राय मानगोनां जोंनि चेयारपारसन क'क्राझार मिउनिसिपालिटिनि चेयारपारसननि दैदेननायाव आरो जोंनि समाजनि गुबुन आफादफोरनि मददआव बिथांनि मुर्तिखौ बा मुसुखाखौ बावैसोनो गायसनफिननायनि खामानि सोलिगासिनो दङ। आरो जों आसा लागोन बिथांनि जि रिइनस्टलेशन अफ माने स्टेचु रुपनाथ ब्रह्मनि बेखौहा बावैसो साननि उनावनो जोंफोरो सेरिमनियेलि गायसनफिननो हागोन। आरो बिनि थाखायबो मोनसे सेरिमनियेल हाबाफारि निश्चय लानाय जागोन। जियानो जाया नोंथांमोना बयबो मिन्थिगौ जे रुपनाथ ब्रह्महा बर' माहारिनि खामानि दामानि मावलांनायनि बिथिङाव गासैबो बिथांखौ सेथि होननानै जों मिन्थिनो हायो। फार्स्ट जेरैबायदि बिथाङा जोंनि बर' हारिनि फार्स्ट ग्रेजुवेटमोन, बिथाङानो फार्स्ट LLB पास जानायमोन, ल' पास जानायमोन, बिथाङानो फार्स्ट माने MLA आरो जोंनि बर'फोरनि बर' माहारिनि थाखाय गिबि माने मन्त्रि माने पद मोनदोंमोन बिथाङा सरकाराव। बिथाङानो गासै बिथिङाव फार्स्ट। गतिके फार्स्ट हिसाबै बिथांमोना फरायसा समनिफ्रायनो बर' जाति हारिखौ गायसननांगौब्ला सोलोंथाइनि बिथिङाव, समाज संसारनि बिथिङाव, राजनैतिक बिथिङाव, गासैबो बिथिङाव, धोरोमारि बिथिङाव, थुनलाइयारि बिथिङाव जों बयबो सांग्रां जानांगोन। आरो गावनि हारि आरो जातिखौ बे बिथिंजोंसो जों फोसाबनानै लाना थांब्लासो मोनसे गिदिर हारि हिसाबै गायसननो हागोन। बे सिमां नुजेननाय बेक्तिफोरनि मादाव गिबिसिन बेक्ति होननानै बुङोब्ला जोंफोरो रुपनाथ ब्रह्मखौनो होननांगोन।